खुलुमबाय नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर' कसुगावनि हाब्रु बिलाव दैनि आंखालखौ फोजोबगोन बे खोथाखौ बुंदों नीलुत स्वर्गियारिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगावनि हाब्रु बिलाव जेजेएमनि मावफुं सोद्रोमा मुस्रि नीलुत स्वर्गियारि बिथाङा दैनि आंखालखौ नायबिजिरनायजों लोगोसे जल जीवन मिशननिफ्राय 150 फुट बरिं दोनानै गामि ओनसोलाव थोजासे दै राननो आरो दैनि जेंनाखौ सुस्रांनो गामिनि थागिरिफोरजों बीटीसीनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिनि नुजाथिनायाव बरिं जावनो बेखेवनानै होयो। बे बुब्लियावनो बिथाङा बुङो दि बीटीसी आरो आसामनि जेसेबां दैनि जेंनाफोर दङ बेफोर गासैखौबो सुस्रांनायनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव दैनि जेंनाफोरखौ फोजोबगोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। बेल' नङा बिथाङा बुंबावो लोगोसे फरायसालिफोराव गथ'फोरनो दै लोंनायनि सुबिदाखौ जेजेएमनि दारै मावफुंना होगोन होननानैबो बिथाङा बुंथिबावो। दैनिफ्रायनो जाजोबो माने दा बेखायनो जों बुंदों जे इउजार कमिटि बानायनानै जोङो जेब्ला बे साक्सेस जागोन जेब्ला कमप्लिट जागोन दे दिनैनि नैबे कसुगाव ओनसोलनि ताकामपुर हाब्रुबिल गामियाव मोनसे मोजां हाबाफारि बे हाबाफारिया दिनै नैबे ओनसोलनि दै लोंनायनि समस्याखौ फोजोबनायनि मोनसे जागायजेननाय आरो नैबे ताकामपुर हाब्रुबिल गामियाव मोनसे दै जगायनाय आसनि दिनै जागायजेनदों आरो बे जागायजेननायाव जोंनिनो क'क्राझारनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन फरायसालिमाफोरखौ नायगिदिंफैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमाफोराव नायगिदिंफैदों बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा। बे नायगिदिंनायफोरनि गेजेराव दङ हाथिथुरा ब्लकनि हाथिथुरा जुनियर कलेज गसाइगाव कमार्स कलेज आरो बीएड कलेजफोराव बीटीसीनि दै जगाय बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि उकिल मुसाहारि 3 नं श्रीरामपुर बियाबनि एमसीएलए सजल सिंह आरो बीटीसीनि सायख'जानाय एमसीएलए मुस्रि विल्सन हादसा बिथांमोना खौसेयै गोजौ फरायसालिमाफोरनि थाथाय आरो अबस्थाफोरखौ नायबिजिरफैयो। बे नायगिदिंफैनाय बुब्लियावनो बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा बुङो दि बीटीआरनि गेजेराव थानाय गासैबो फरायसालि गोजौसिन फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि अबस्थाखौ नायनानै बिनि आंखालखौ फारि फारि सुफुंलांगोन होननानै बिथाङा फोरमायथियो। लोगोसे टेट आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो फोरमान बिलाइखौ थाबैनो होनाय जागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथियो। सार दिनै जे गसाइगाव साब डिभिजनाव सारा नागिरदों मोनबेसे जायगायाव नागिरदों आरो मा मा सार दिनै बिसेस क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साब डिभिजनाव गोजौ सोलोंथाइ जिखिनि फसंथानफोर दङ बेखौ नायगिदिंनायनि हाबाफारि लादोंमोन। हाथिदुरा कलेज, गसाइगाव कलेज, गसाइगाव कमार्स कलेज आरो बीएड कलेज बेवहाय जोङो भिजिट खालामबाय। गुबै थांखिया जाबाय जोङो बड'लेण्डआव मोनसे गोदान सोलोंथाइ बिथांखि लानो थांगासिनो दङ आरो बे सोलोंथाइ बिथांखियाव बे गासैबो जोंनि सोलोंथाइ फसंथानफोरखौ मोजां खालामनो थाखाय जोङो सानदों जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बयबो गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो आरो बे फसंथानफ्राव मा मा आंखाल दङ बहाबा बिल्डिं गैया बहाबा फोरोंगिरि गैया बहाबा बायदिसिना जेंना दङ बे गासैखौबो नायगिदिंजोबनानै बिनि सायाव मोजां बिथांखि लानानै जिखिनाखौ हायो जों थाबैनो मावगोन आरो जिखिनाखौ जों हाया बेखौ आसाम सरकारनो जोङो फोरमायहरगोन आरो गासैबो कलेजफ्रा गासैबो स्कुल्सफ्रा मोजां जानांगौ जों बेखौनो हास्थायदों। बावैसो जोङो हाई स्कुल टेटखौ एपइन्टमेन्ट होगोन बिनि उनाव एमई आरो एलपीखौ होगोन आरो बिनि उनावनो बर' बिजोंनि थाखाय जोङो मोनसे जुनिया मोनसे टेट खुंनायनि थाखाय जर'खा मोनसे टेट खुंनायनि थाखाय जों लादों। दा बे टेट खुंनानै जिखिनि बर' बिजोंनि जेंनाफोर बे गासैबो जेंनाखौ आंखालफोरखौ फोरोंगिरिनि सुस्रांनो नाजादों। जोङो हास्थायदों फैगौ बोसोरनैनि गेजेराव बड'लेण्डनि जि सोलोंथाइनि थासारि बे 100% जोबनायनि लामायाव फैनांगौ आरो जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा गोग्गो सोलोंथाइ मोननांगौ। क'क्राझारनिफ्राय फुंखा बरगयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। जोबनायाव बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ समाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।